दान्दिसे सम बिराद फैलायबायमोन नोंथांमोनजों सावरायनानै फाइनालाथ' डिक्लेयार जाबाय। जोंहा बिपिएफ हान्जाया जेननानै थांमारबाय नङा होमबा? इउपिपिएल अर्थात एनडिए हान्जाया देरहामारबाय। जयन्त सारआ देरहासार जाफुंहरबाय। दा जयन्त सारनिसिम रोजा रोजा साबायखर, जाहाथे बिथाङा हारि एबा समाजनि थाखाय मोजां खामानि मावलाङो आरो नाजालाङो बर' हारिनि गासैबो जेंनाफोरखौ फारि फारि फोजोबलांनो थाखाय। बोरै जायो नायलांसै, समा फैथोंसै। इसोरनि अननायाव मोजाङै मोजां देरहालांबाय बिथांमोना। बिपिएफ हान्जायाबो खम नङा, गोगोम भट मोननो हादोंमोन। जेने थेनेसो फेजेननो हादों होनजायो आरोखि मोनसे खोथायाव। गोबां रायजो राजाफ्रानो दासिमबो बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा, अनसायग्रा दंबावो। मानो होनबा गिबि पलिटिकेल हान्जामोन नालाय बिपिएफ हान्जाया ना, बेखायनो अनसायो आरो मोजां मोनो बिपिएफ हान्जाखौबो रायजो राजाफ्रा। बेखायनो लैहोर लैहोर रायजो राजाया माखासे सापर्टजों लोगोसे भट होबाय बायदोंमोन। थेवबाबो माथो खालामबावनो आरो उफाय गैया। हाय हेलौ गुड आफ्टारनुन खोरोमदाव बाबु, माबोरै दं खबर सबर? जेनमारबाय ना बिपिएफ हान्जाया। माथो खालामबावनो आरो, बिथांमोननि खाफालनि खोथा। बिथांमोना जाहाथे, जायफोर बिपिएफनि सोद्रोमाफोर नार्भासल' जानो नाङा, नाजानाय थायोब्ला सानसे जाफुंगोन नङा होमबा? गोबां दुखु मोनबाय आंनो। आदसा, दुखु मोननाय फोरमायबाय नङा होमबा? जायफोर बिथांमोना बिपिएफनि जानानै गोसो होदोंमोन बा सापर्ट होदोंमोन, बिथांमोना जेननाय लोगो लोगो दुखु मोनखासिगोन। आरो जाय बिथांमोना जे हान्जायाव मोजां मोननानै सापर्ट होदोंमोन, बे बिथांमोननि हान्जाया देरहानायखाय जोबोर खुसि जाबाय नङा होमबा? दा जेननाय हान्जाफोरखौबो आं मोनसे खोथा बुंनो सानो, नार्भास जानो नाङा, गावखौनो सिरियास साननानै दाला। सानसे समाव नाजानाय थायोबा निस्सय जाफुंफिनगोन। आरो मानो होनबा नाजानाय थायोब्लासो जाफुङो नालाय। हान्जाया देरहाफिननो हागौ बिपिएफआबो, जिथु रायजो राजायाथ' मा बांद्राय गोबावखौ नायखाया। हमनानै ला दा एनडिए खौ सापर्ट होलायबाय नङा होमबा? इउपिपिएलबाथ' जोंहा अनलि इउपिपिएल आन्थाबाल'थ' देरहानाया एसे गोब्राबमोन। नाथाय एनडिए सापर्ट जानानै बिथांमोना देरहालांबाय। बिथांमोननि खाफाला मोजां, गेवस्रालांबाय नङा होमबा? दा उननि फारसे मा जायो नायलांदो, बोरै हारिनि थाखाय बा समाजनि थाखाय खामानि मावो। मोजां मावलांबाथ' मोजां, बिथांमोना अरायसम पलिटिकेल पावारखौ लानानै थाबाय थानो हागोन। आरो मोजां मावाबाथ' फैगौ बारावनो बिथांमोनखौ रायजो राजायानो गाख्लायफिनगोन नङा होमबा? बेबायदि आरो। दा बिपिएफ हान्जानि जानानै नोंथांमोना नार्भास जानो नाङा, दुखु दामोन। निस्सय सानसे जै जाफिनगोन बा देरहाफिनगोन। फाला बदलसो बेफोर मोनसे पलिटिकेल पावारा। दिनै आंनाव दंबा गाबोन नोंनाव, गाबोन सोरनाव दंबा समफोर बैनाव, बेफोरबायदि आरो मोनसे खोथायाव। जोंनि सनितपुराव 1,09,792 आदसा आदसा। सनितपुरावथ' एबारसो फार्स्ट बारजेनदों ना, एबारसो फार्स्ट बारजेननाय हिसाबै सनितपुराव जेनखागोन। मा लायदा होआबा ओरै जोङो मानो बडि जाखो सोमोनांथाव? मानो बिदि जाखो सोमोनांथाव? सोमोनांथाव माने माथो खालामबावनो आरो, बेखौनो बुङो माने मानसिफोरनि आसि आरो गोसो, मिथिबायना? मानसिया जायखौ हास्थायनानै मोजां मोननानै जेराव थुगोन, बै बिथांमोनानो देरहाबोगोन। हमनानै ला अर्थात दा इउपिपिएल अर्थात एनडिए आव रोजा रोजा मानसिफ्रा सिंजों सिं गोबां सापर्ट होदों। बे खेत्रआव दिनै बिथांमोना देरहादों। मानो दानखो? आं ना गोरोन्थि जादों? गोरोन्थि जाबाबो दाननो नाङा दे, नांगौबा नों लिरफिनना हरनो हायो, जेबो नङा। गासै आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोन अननानै प्लिज सापर्ट खालामदो, कमेन्ट हरदो, एसे सावरायलायनि दिनै। इलेक्सन रिजाल्टआथ' डिक्लेयार जानानै थांबाय नङा होमबा? नाथाय दाबो मोनसे डिक्लेयार जानो हायाखै इण्डियानाव नङा होमबा? जोंनि भारताव सोर सरखार दामारगोन सेन्ट्रेलाव, नै बिनि थाखाय डिसकास जागासिनो दंमोन। दाहालागै रिजाल्ट फैखोना माखोथाय। दा एनडिएजों कंग्रेसजोंसो दामारगोन ना बले बिजेपिया दागोन, नैनि दासिमबो माने क्लियार जायाखै आरो।
19,792 आरो ना। आदसा आदसा 19,792ल'। नों लिरनायासो गोरोन्थि जायामोन ना आं नायनानै बुंनायासो गोरोन्थि जायामोनथाय? आंनि थाखाय गोरोन्थि जानायाव सरि दे। बोरै जाखो लोगोफोर सोर सोर बिथांमोना इउपिपिएलनि दङ दे बा एनडिएनि दङ? नोंथांमोनाथ' जोबोर खुसि, जोबोर रंजादों नङा होमबा? गासैनिबो इउपिपिएल हान्जानि मानसिफोर दङबा कंग्रेसुलेसन, नोंथांमोननि नाजानायाव दिनै इउपिपिएल एबा एनडिएआ देरहासार जालांनो हाबाय, जयन्त बसुमतारिया नङा होमबा? थांखु थेमा थामनेल सा मा बेलाय बादि थामनेल सा मा बायदि बुजिना मोनासैलां फंबाय। थामनेलसा माबायदि होनदों आरो थामनेलखौथ' नुखाबाय नङा होमबा? 7 लाखसआव जेननाय जाबाय। औ हेल' नावनो जा थांखु थेमा फंबाया। गासिबनिबो खबर सबर माब्रै दङ? नोंथांमोनहा दिनै एनडिए देरहानायाव माब्रै सोर सोर गोजोननाय दङ? अन्नानै एसे फोरमायहरदो। आरो सोर सोरहा दुखु मोननाय थाखो? हेल' होननांदों थांखु थेमाया। एसे फोरमायलायदो दे। जायफोर बिथांमोना एनडिए एबा इउपिपिएल जानानै सापर्ट खालामदोंमोन, नोंथांमोनाथ' जोबोद खुसि नङा होमबा? कंग्रेसुलेसन नोंथांमोननि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। आरो जायफोर बिथांमोना बिपिएम जानानै गोसो होदोंमोन, नाजादोंमोन, बिथांमोना जेननानै थांबाय, उफाय गैया। बेफोर जाबाय खाफालनि खोथा होननांसिगोन जोङो। बारहावानि खोथा, पलिटिकेल बारहावानि। नोंथांमोना दुखु दामोन, नाजानाय थायोबा निसय सानसे जाफुंगोन। फाला बदल पलिटिकेलनि पावारा नङा होमबा? आं दहायनिफ्रायनो बुंदों। आर के हाय मिस्टार ब्रह्म, हेलौ वेलकम मेरा लाइव में। आप हिंदी वाला है या बोडो है? हमारा असम का है क्या? मनजित ब्रह्म, दम दंबा ट्रेक्टरा मा होनदों हारसिं दम दंबा ट्रेक्टरा हारसिं बादि नांबानो जाबायना नांगोलजों? हारसिं हारसिं बादि नांलायबाथ' मोजांनि बाथ्रा, खिन्थु दाबो जेनेबा नुहुरनायाव बेनो, जेनेबा ट्रेक्टरा हारसिं मोनबा जेनगौमोन मोनसे खोथायाव। दा देरहालांबाय, जेबो नंला दे। मोजांल'सो खामानि मावनांसिगौ सरखारनि माबा रायजो राजा पाब्लिकफोरनि थाखाय। दैमालु अफिसियेल ग्र' फैदों जा कंग्रेस सरकार दागोन। आदसा कंग्रेसआ सरखार दागोन आरोना, कंग्रेसआ सरखार दागोन। दा फाइनाल जाथोंसै होनबानो मिथिसिगोन। ओमफ्राय जोंहा ओरैजाय थांखु थेमाया मा होनदों? जोंनि आसामाव सरि दे र'। जोंनि आसामाव लामा माला जाबावगोनब्रा नो? जोंनि आसामावलाय माला जाबावगोन र'? माया फंबाय? जोंनि आसामावलाय माला जाबावगोन? माया जाबावगोन? एक्सट्रा बड' आपडेट हारसिं ओंखार इउपिपिएल बिपिएफआ हारसिं नायो। औ बिपिएफआथ' हारसिंखा। इउपिपिएलआबो जुदि हारसिं जायोमोनब्ला बेखौ बुंथ'वालै, जेननायनि लामायाव फैगौमोन ना मानियाव फैगौमोन बेबा? मणिपुर, अच्छा मणिपुर है आर के। तो ठीक है, मेरा लाइफ में आया है, बहुत बहुत धन्यवाद। थांखु थेमाया मा होनदों? आंनो जायगाल'सो डेभेलपमेन्ट नांगौ। औ जायगा एरियाफोरखौ डेभेलप नांगौ, हारिनि थाखाय अननाय नांगौ नङा होमबा? बिरसोम नार्जारिया मा होनदों? कंग्रेसआ सरखार दाबा हामगौ, राहुल गान्धी जै होनदों। दा फाइनाल जाथोंसै र', फाइनाल जाबा मिथिसिगोन सोर दाखांनाय। जिमिन ब्लग्स, हेलौ आदा मा खालामदों? नै फंबाय दसे लाइभ होदों, नोंथांमोनजों रायज्लायनानै नुजाफैदों। नोंथांमोनखौ आं मोनसे रिकुइस्ट खालामो, नोंथांमोना मोजां मोनदोंबा अननानै प्लिज मोनफा मोनफा लाइक होलांदो। खोरोमदाव बसुमतारी मा होनदों? थाइलेण्ड नायनो नामा? थांखु थेमा बर'आ मा होनदों? गुसुं मा होनदों? गानाफ्रा आदा गाननायफ्रा आदा होनदों। आदसा गुसुं गुसुं गाननायफ्रा। जिमिन ब्लग खबरफ्रा मोजां ना फंबाय?
गासिबो भिउवार्स लोगो नोंथांमोनसिम थेंक इउ स' माच। दे आदा आं नायनि होनदों। औ दे नायनो हागोन फंबाय। आंनि लाइक जानारा थेंक इउ स' माच फंबाय। जोबोद जोबोद साबायखर जिमिं ब्लग्स फंबायसो जागोन ना नानिसो जागोन। जोंहा फोजोंसार दैमारि फैदों फोजोंसार दैमारि ब्र' नोंना आर्निंनि लाइनाव फैबाय नामा? औ जागासिनो दङ नै बे मासाव मोनफैसिगोन फार्स्ट गिबि पेमेन्ट बे मासनि लास्ट जोबहां जोबहां फैगोन आरोना। जिमिं ब्लग्सआ आं बयस आदसा बयस आरोना फंबाय फंबाय जागोन आरो होमबा थेंक इउ स' माच फंबाय खोन्थानायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। फोरोंसार दैमारि मानोबा नांगौमोन फंबाय? थारमाने नोंथां नोंनाबो माबामोन आरोना चेनेल आरोना बियो। आर के आइ एलस' लाइक इउर लाइफ थेंक इउ स' माच आर के। ओइथिं नायब्रा ओइलाय मना खनाथिं ओइथिं दं। ओइस पि बसुमतारी फैदों ओइस पि बसुमतारी थेंक इउ वेलकाम माइ लाइफ स्ट्रिम। आखुथेमा मा होनो जनायनाया बांसिन जासिगोन लाइक सेसनो आदसा। ओमफ्राय जोंहा जिमिन ब्लगआ मा होनदों आदा औ थेंक इउ फंबाय। सभेन रामसारि फैदों जोंहा फैगोनाव नांगोलजों ट्रेक्टरजों जमा जानांगौ ब्र' औ एकदम नों राइट बाथ्राखौनो बुंदों सबिन रामसारि। नोंनि बाथ्राया रोजा रोजा माने गनायथाव एबा बाख्नायथाव राव आरोना। मोननैजों जुदि मोनसे जायोबा नांगोल आरो ट्रेक्टर 100आव 100% बिथांमोना ओरैनो देरहायो इजि आरो माने। मानोना बिथांमोना गासैबो जोंनि बर' हारिनि भटखौ मोनखाजोगोन। बिरसन नार्जारिया मा होनदों जोंनि पाब्लिकनि मोजांखौसो बिजेपिआ गाज्रि खालामबाय बेखायनो कंग्रेस सरखार दाबा हामगौ राहुल गान्धी जै आंनि थाखाय बेनोसै आदानो थेंक इउ स' माच। नोंगौ जायखि सरखारानो दाया मानो जोंनि बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावोबा जोबोर मोजां जायो आरो बाख्नायजागोन अनसायजागोन नङा होमबा रोजा रोजा बर' फिसाफोरनि भट मोनगोन अनसायनाय मोनगोन। जिमिन ब्लक अनआवनो जोंहा नोंथांमोननिथिं दा बर्थमान बोथोरा माब्रै जानानै दङ अखाफोर हादों नामा बबेथिंबा ना सान्दुंफोर दुंनानै दङ? नोंथांमोननि गासिबो खबर सबरफ्रा मोजां ना? आरो नोंथांमोना अननानै फोरमायहरदो सोर सोर बबे बबे जायगानिफ्राय आंनि लाइभखौ नायनो हादों। कौन कौन मेरा लाइव को किधर किधर से देख रहा है प्लीज जरा बता दे। तो मुझे भी अच्छा लगेगा ना अगर आप लोग कहीं दूर दूर से आया होगा शायद मेरा लाइव में। खोरोमदाव बसुमतारी फंबाया मा होनखो दोमैलु दिनै बोथोरा जोंनिथिं आदसा बोथोरा दोमैलु जादों आरोना। जोंनि ब्लकसा मा होनदों आं अरुणाचल दं आदा आदसा आदसा नों अरुणाचलाव दं आरोना दा नोंनि मेन न'आनो अरुणाचलावखा नामा फंबाय? ओमफ्राय जोंहा थांखु थेमाया मा होनदों आंनि थाखाय हिनजाव लाना खारनायखौ सल्भ खालामनो आंनि थाखाय मोजां जागोन। हिनजाव लानाय खारनायखौ ना हिनजाव लाना खारनाय प्रब्लेमखौ ना बेखौ सरखाराबो हायो बिनि थिरांथाखौ लानो माखासे आयेन दाना होनांगौ बिनि सायाव सरकारा रुल्सनि बेरेखा थाङोब्ला बेफोरबायदि थाखानानै मालाय सिख्लानि दुखु बर' खालामनाय बा सोरबा सेंग्रानि लाइफखौ सोरबा हाबा जाखानाय हिनजावा बर' खालामहैनाय बेफोरनि सायाव माखासे रुल्स लानानै होनो हायो सरकारा एसे एसे मा होनो सेफ जागोन आरो लोगोसे मोनफ्रोमबो दरफ्रोमबो गामिनि मानसिफ्राबो स्ट्रं जानांगोन लोगोसे मोनफ्रोमबो बर' हारिनि आफादफ्रा गोख्रों जानांगोन बिनि सायाव अब्लानो बेफोर खामानिया
लासै लासै बन्द' जालांगोन आरो बिस्वनाथ सारियालिनि आदा आदसा नों बिस्वनाथ सारियालि ना फंबाय तपन रामसारि फैदों जोंहा हिरा सरनिया बायदिसो 5 बोसोरखौ सिरि जाना थागोनदा जेबो जानाय नङा होनो हिरा सरनिया बायदि सिरि जाना थायोबाथ' आरो सेस आरो बर'फोरनि जिथुनाखि मावनो गोनां थानाय खामानिफ्रा गासिबो बेक जानानै थाजोबगोन आरो गोदाव सोराव जाजोबगोन थांखु थेमाया मा होनो आयौ हिनजाव मा होनदों गैयाबा बेलेग नंगौ रानि नार्जारि फैदों जोंहा सोर देरहाखो आदानो देरहानाया एनडिए देरहाबाय होननानै अर्थात UPPL बिथांमोना मोननैजों जमा नालाय एलायन्स नालाय बिथांमोना देरहालांबाय बिथांमोना जै जालांबाय थ' बिथांमोननि थाखाय जोबोद साबायखर कंग्रेसुलेसन बिथांमोना जाहाथे हारिनि थाखाय समाजनि थाखाय मोजां खामानि मावना होनो हायो बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ साबायखर बावहरनाय जायो आरो जुदिहाय बिथांमोना गाज्रि खामानि मावोबाथ' नों आं रायजो राजा पाब्लिकफ्रा बारा गोबावसिन नायस'नाय नंखाया बिथांमोनखौ जानाय नङा आरोना थांखु बर'आ मा होनदों बोराय बोरायखौनो नुनो मोनगासिनो दं ससियेल मिडियाफ्राव जायहा फैसा दं बिहानो हिनजावा जोबनो गैया नंगौथ' आरो बेबायदिनो सोलिगासिनो दङ जिमिन ब्लगआ मा होनदों दे आदा बाय दे आं भिडिअ' दे फंबाय दे जागोन दे थांनो हागोन दे जेबो नङा थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनानै हेफाजाब होनायनि थाखाय आरो लाइक होफैनायनि थाखाय सब गोदानै फैदोंबा सोरबाफोर अननानै लाइक होदो दे ओमफ्राय मनजित ब्रह्मआ मा होनदों कंग्रेस सरखार जाबा इन्डियाया लस दं बादि मोनो आंनो कंग्रेसआ सरखार जायोबाथ' इन्डिया लस मानो होनबा कंग्रेसआ जोंनि भारतनि नङालायलाय बियो मोनसे खोथायाव साननो थाङोबा मेनलि कंग्रेस माबाया जाहैबाय पलिटिकेल हान्जाया जाबाय जोंनि भारत अर्थात इन्डियानि नङा बे जाबाय गुबुन हादोरनिसो बिनि माबायानो गुबुन माबानिफ्राय बारबोनायसो आरोना एक्सुवेलि माथो बुंबावनो जुदि मोजां मावोब्लाथ' मोजांमोन नाथाय मोनसे समाव गोबां बोसोर सम बिथांमोना सरकार सालायलांबाय बिथांमोना जोबोद गाज्रि सालायलांनाय बायदि जादों कंग्रेसआ नैयाव मोनसे रेकर्ड दं बिथांमोनहा थांखु थेमाया हेल' होनदों जा बिरसन नार्जारिया होनदों बिजेपिआ सरकारजों माखासे दैदेनगिरिफोरनि थाखाय मोजां मावाखै आं सानदोंमोन सुक्ति जादों होननानै जोंनि मा होनदों सार रन्जन दैमारिखौ माथो बख'नो हायाखै आं बेनि थाखाय दुखु मोनो आदा बे बाथ्राया सैथो आरो जोबोद सिरियासलि साननो गोनां दिनैसिम जुदि खोनानो मोननाय मथेब्ला बिटिआर सुक्तिया बा बिटिआर एग्रिमेन्टआ जोंहा मानगोनां हाथियार लानानै सोमावसारनाय बिर जोहोलावफोरनि थ्रुयैनो जानानै फैदों होननानै खोनानो मोनदों नाथाय बिथांमोनखौ लानानै जुदि बे सुक्तिया जानानै फैदोंमोनब्ला दिनैनि दिनाव बिथांमोना बे बिटिआर एक्टनि गेजेरजों बिथांमोननि केसफ्रा गासिबो खालास जानांगौमोन जोबनांगौमोन आरो बिथांमोनहा साख्रि बाख्रियाव दाहालागै थानो मोननांसिगौमोन माखासे मारटियार न'खरनि सुबुंफ्रा रेलिकेसनफोरखौ मोननांसिगौमोन जेरै एनडिएफबिल' नङा एबसुनि सुबुंफ्राबो सोमावसारनाय समाव गोबां जिउ खहा जालांदों बै बिथांमोनाबो न'खरनि जि मोननो गोनां मारटियार न'खर एस ग्रेसियानि नैफोरखौ मोननांगौमोन आरोखि दा समान भाबै नायनांगौमोन दा बुंनो थाङोबा नायाखैनो मोनाखैनो होनजायो हमना ला 100आव 30%सोआ जाहैबाय दा अब्लाबो नाजानांगौमोन 50%आ थांनांसिगौमोन आरो दाहालागै मानो होनबा बिथांमोननि थ्रुयैनो जुदि बिटिआर रेकर्डआ जाना फैदोंबा गिबि खेब जोंहा नायनांगौआ बिथांमोनखौनोमोन खोरोमदाव बसुमतारिया मा होनदों एनडिए प्लास इउपिपिएल प्लास बिजेपि एलायन्स नंगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोना एजिपिबो थाबावनो हागौ एजिपिआबो बिथांमोनजोंनो सापर्टखा गोदोनिफ्रायनो बिजेपिजों थांखु हेल' होनना बुङो जोंहा थांखु बर'आ नोंथांमोनाथ' गासिबो खबरफ्रा मोजां ना
उदालगुरियाव माबोरै जाना दङ बोथोरा थांखु बर'? जोंहा आरो गोदानै नुजाफैनो हाबावदों आंनि लाइफआव निर्माल बसुमतारी फैदों जा निर्माल बसुमतारी नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आंनि लाइफआव नुजाफैनो हानायनि थाखाय। बर' हारि जाथिनि मोजां मावथै इउपिपिएल प्लास बिजेपि आरो माला मावगोन दा बेफोर बुंथ' हाला एबाराव जिथु बिथांमोना जिथु बेबारावथ' देरहाबाय दा देरहानायनि गेजेरजों जिथु मावाब्ला फैगौ बाराव खिन्थु आंनि साननायाव मोनदांथियाव निस्सय रोखा आरोखि बिथांमोना जेनगोना आं बेखौ मोननानै दङ आरोखि जुदि बिथांमोना मोजां मावोब्ला हारिनि समाजनि मोजां खामानि मावोब्ला बिथांमोना सोलिबाय थागोन बिथांमोननि सरकारा थागोन आरो जुदि बिथांमोना मोजां मावाब्ला पाब्लिकजों अनजानाय रायजो राजाजों अनजानाय मोजां खामानि मावनो हायाब्ला बिथांमोना फैगौ बाराव जेनफिनगोना अर्थात जेनगोना रोखा आरोखि। खोरोमदावा मा होनो आंना दा सान्दि बारा मोजां नङा आदसा खबरा बारा मोजां नङा दा पुर्न मारागा फैदों पुर्न माराग आप फिर से आया है आज भी मेरा लाइफ में बहुत बहुत शुक्रिया। गुड आफ्टरनून ब्रदर गुड आफ्टरनून गुड आफ्टरनून। ये बताओ आप कैसा है और क्या हाल चाल है आप लोग का उधर कैसे है? पूर्णो मराग ऑन थैंक यू सो मच। पूर्णो मराग मैंने आपको एक चैनल से रिटर्न किया था अब मिला कि नहीं मिला? पूर्णो मराग दुखिया मोबाइल यूट्यूबर चैनल से मैंने आपको रिटर्न किया था और कमेंट भी किया था मिला कि नहीं मिला थोड़ा बताइए भाई। थांखु बर' हेलो हेलो नाउदों आपको रिटर्न मिला है ना भाई मैं दे दिया आपको सेकंड चैनल से। पूर्णो मराग मैं अभी काम करता हूँ मैं सबका लाइफ में कभी कभी आ जाता है लेकिन मेरा पास टाइम नहीं है मैं कंपनी में काम करता है। अच्छा चलो ठीक है भाई बहुत धन्यवाद है आप आपका काम छोड़ के मेरा लाइफ में थोड़ा टाइम के लिए आया और मुझे सपोर्ट दिया। मा जाबावगोन बर'आ बेनोथ' जाहैदों दा फंबाय बा नोंथां नुलांबाय थासिगोन बोरै बोरै सोलिलाङो जोंनि बे बर' हारिया बोरै जालाङो। डिउटियावबो थाङाखै आं दिनै आदसा डिउटियाव थाङासै नों दिनै ना। बिरसन नार्जारिया जोंहा मा होनदों जोंसार रन्जन दैमारिखौ बख'नो हायागौ मानि जोंबो जिराया आदा नांगौबा जों साहा फारसे दावखोगोन बेनोसै आदा थेंक इउ स' माच फंबाय बयहाबो थांखि थायो आरो हारिनि जानानै गोबां सम बिथांमोना हाथियार लानानै संग्राम खालामबोदोंमोन दा बै बिथांमोनखौ जुदि अराय समनि थाखाय उदां अख्राङाव बिरहोनो हायाब्लाथ' निस्सय नों आं सुबुङा मोनसे नङा मोनसे साननाय फैखागोन एबा सानखागोन आरो थिरांथा लाखागोन बेखौ आं दा जेबो बुंथ'नानै नंला बेफोर उननि बाथ्रासै फंबाय बा नोंथां समासो खोन्थालांसिगोन आरो बोरै सोलिलाङो बोरै जालाङो। हम मिला है देखा है थैंक यू सो मच पूर्णो मराग अब मिला है ना ठीक है। थांखु बर' बाबाय आं पलिटिक्सनि फारसे रायलायजानो आदसा थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै सिनायखायो फंबाय थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै जिबायदि बाथ्रा सावरायगोन बिदिसो थागोन आरो आंनि मेन केटेगरियानो जाहैबाय पलिटिकेलनिखा दा आंहा पलिटिकेलनि बाथ्राखौ सोनो गोनां जायो। हाखाया लोरिनो
लोरिना दं। आखाइया लोरिना दं। आदसा आदसा मा जानानै आखाइ लोरिखो फंबाय? माबा दुखु मोनदों नामा? पुर्न माराग अन थेंक इउ भाई थेंक इउ। पुर्न माराग अन थेंक इउ सो माच भाई आप अन रहने के लिए। बिरसन ब्रादार बहानि नों जानो बहानि जाखो जा फंबाया? थांखु बर'आ मा होनदों? सिगांनि बायदि बड'लेण्ड सोमावसारनाया मा जाखो? बड'लेण्डनि फारसेखौनो सानला माथो आदा? बेनोथ' दा मेन गुबै बाथ्राया। बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय बाथ्रायानोथ' बेनो जाहैदों दा। बड'लेण्डखौथ' दा बहा हथार सोमावसारनो हाबावनो? बड'लेण्डनि मुङाव जोंहा बिटिआरखौनो लाना फैखाबायब्ला बड'लेण्डखौ नांथ'ला होननानै दा आरो मा जाबावगोन? नैबेसो फैदों दा मेन बाथ्राया। दिनै बड'लेण्डनि मुङै सोरबा बायदिया सोमावसारफिननो ओंखारोबा बिथांमोनखौबो होबथानो नागिरोबा बा बादा होयोब्ला बोरै जानो? बिथांमोना सिंजों सिं इनडाइरेक्टलि सापर्टसो होनांगौ। सापर्ट होलायनांगौसो। मानो होनबा जोङो फ्रिदम लाथ'बाय बा रेस्ट लाथ'बाय। जोंनि उनाव सोरबाफोर सिखारबोयोबा जों बिथांमोनखौ थुलुंगासो होनांगोन। बर' हारिखौ माबोला जौगा होनांगौ जाखो? बर' हारिखौ जौगाहोनायनि समाथ' थांगासिनो दङ, फैगासिनो दङ। नाथाय दासिमबो जौगाहोनो हायाखै। गासिबो जोंहा बर'नि लिडारफ्रानो दैदेनगिरिफ्रानो खौसे जालायाखै। गासिबो खौसे जानायबाथ' जौगासिगौआनो जोंनि बर' समाजा। दा बेयाव जोंनि बर' लिडारफोरनि माखासे एसे भुल दं, गोरोन्थि दं। जोंनि नुहुरनायाव बा मोनदांथियाव आरो। थांखु बर'आ मा होनखो? थगायजाबाय बर'फ्रा आदा बिदिनो होनांसिगोन दा। एक नाम्बार थगायदों बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपि होनांगोन जों। अर्थात बिजेपिनिनो मानसि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया ओरैबायदि मासे सियालजों समान रुजुनो थाङोब्ला बिथाङा गोबां सोलो बाहायनानै दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि गेजेरावबो जे एनडिएनि केन्डिडेट फाथायहरदों, बिजेपिनि केन्डिडेट बहायहरदों, ओरै नङा ओरै फोजागासिनो दङ। खिन्थु जोङो बिटिआर एकर्डखौ मोनबोखांनायनि उनाव बर' रायजो हमनानै लादो। बर' रायजो मोनखांनायनि उनाव गुबुन पलिटिकेल हान्जाया जोंनि बर'फोरनि गेजेराव जेबो मोनथाय गैयामोन आरो हाबनायनि जेबो राइट्स गैयामोन। दासिमबो डेभेलपमेन्ट गैया। जौगानांगौ दासिमबो डेभेलपमेन्ट गैया। गावजों गाव एना एनिल' पार्टिजों पार्टिल' दावराव दावसिल'। औ नंगौ बे बाथ्राया सैथो। बेनोथ' दा जोंनि बर'फोरनि गेजेराव खौसे जालायनो हायैया मेन गुबै थांखियानो बेनो। जोङो जुदि ज' जानायमोनब्ला दिनै सोर देरहागौमोन? जोंनि बर'नि पलिटिकेलानो देरहागौमोन। इन्डियाथ' जोंनि बर'नि नङा। जोंहा बर'नि पलिटिकेलाव मोननैल'सो दङ, नांगोल आरो ट्रेक्टर नङा होमबा? बे मोननै हान्जायानो देरहागौमोन जुदि एनडिएनि केन्डिडेट फोजावोमोनब्ला। बेबायदि आरोखि। बर' माबोला खौसे जाला नामा? बर' माबोला खौसे जाला नामा आदा? बर'आ खौसे जानायाथ' बिदि बेफोरबायदि दानि जि परिस्थिति बे परिस्थितियावनो थाबाय थायोब्ला बर'आ खौसे जागोना गोबां बोसोर नांगोन। गोबां बोसोर नांगोन आंनि मोनदांनायाव आरो। राक्सा बर' बिमला मोदोमखौ एसे सोरोहोलै आदा उदै देरबाय। बे बाथ्राया सैथो फंबायनो आंखौ थिगखौनो बुंहरदों। दा नाजानि र' नाजादों आरो लोगोसे आंहा जिम लाबा दामबेल बायदिसिना गिदिर गिदिर थिखोनांगौ नालाय अजननि नैयाव एसे प्रब्लेम जानो हागौ नामा? आंनाव मोनसे एफेक्ट जानानै दं माने देहायाव। दा नोंसोर नुनायाव आंखौ जोबोर स्ट्रं एबा मदा सदा गोग्गोमै नुहुरदों नङा होमबा? खिन्थु नङा बे सिंजों सिं सेवजोबनाय गोजासो आंनि देहाया। मोनसे प्रब्लेम जानानै दङ। माने मा बुंबावनो आरोना फंबायमोन बा नोंथांमोन, अपारेसननि खामानि दङ, अपारेसन खालामजानांगौ दङ आंहा। बे माब्ला खालामनानै लानो हागोन बेनिसो सिन्था जानानै दङ आङो। दा आजि बोसोरनै जालांबाय आङो आल्ट्रासाउन्ड खालामजानानै नायनानैल' थानो हादों, ना मुलि जानो हादों ना मा जानो हादों जेबो राहा गैया। आखायाव थाखा फैसा गरसे गैया। मालायनावबो बिनो लाजिनाय फैयो। एमएलए एमपिनावबो थांनो लाजिनाय मोनो। हरगोन नाबा हरा, गनायगोन नाबा गनाया, नैबेनि फारसे साननाय फैयो।
किसुमान एमएलए एमपिफ्रा सैमा बायदिसो खालामहरो माथो सानफा मानि थोलो नेनानै नेहैसेयावबो लोगोबो मोना किसुमानखौ बेफोरबायदिनि थाखायनो आं थांनो बायो आरोखि दा फोरमायफेराखैमोन आं बे बाथ्राखौ दिनैसिमबो रावनोबो नाथाय नोंसोरनो फोरमायहरबाय सन्जय दैमारिया मा होनदों एक्स एनडिबि फोरनि जेंनाखौ सुस्रांनो हाब्लासो आं इउपिपिएल खौ मा होनो फोथायगोन ब्र बाथ्राया सैथो नंगौ बे बाथ्राया सैथो आंबो बेखौनो सानो जेनेबा गोरबोनिफ्राय एक्स एनडिबि फोरनि जेंनाखौ फोजोबनो हायोब्ला आंबो रोजा रोजा साबायखर आरो बिथांमोनजों आंबो बिथांमोनजोंनो जानानै आंबो सापर्ट होगोन आरोना बे मेन बाथ्रा बर'आ खौसे जाया दा बेनो दा मानो होनबा हिंसा हिंसि नों एसे गोजौ लेभेलाव थांनो नागिरबा नोंखौ मेगन सानाय आं एसे गोजौ लेभेलाव थांनो नागिरबा आंखौ मेगन सानाय नोंखौ बोरैबा आङो गादबनो हागोन नों आंखौ बोरैबा गादबनो हागोन नैखौसो जों नायलायो नाथाय बिदि बिदि खालामनांगौ बिदि बिदि माबा मावनांगौ नाजाबाव होननानै फोरोंलायनाय एबा हित होलायनाय जोंनाव गैया माने हिंसा जालायनायसो दङ ओमफ्राय माथो गायनि दावराव माथो बर'जों बर' मौसुमि फैदों जोंहा सैथो होननानै औ मौसुमि माब्रै दं खबर सबर मोजां ना निर्मला बसुमतारी बुंदों बर' हारियाव गावजों गाव थैजोबसिगोन नामा आदा जुदि बेफोरबायदि परिस्थितियावनो थाबाय थायोब्ला फंबाय माथो मोनो जोङो पलिटिकेलखौ लानानै गावजों गाव दावराव दावसि जायोब्ला नांलाय खमलाय जायोबा दाख्लै बावै नुबाय जोङो इलेकसननि सिगां सिगांनिफ्राय जिबायदि सोरनिबा न' ग्लास फायनाय सोरनिबा गारि ग्लास फायनाय सोरखौबा अभारटेक खालामनाय सोरखौबा एटेक खालामनाय बहाबा बेफोरबायदि थाबाय थायोब्लाथ' निस्सय गाज्रि जागोन आरो बर'फ्रा बेफोरबायदि जायोबा थैनांजोबगोन आरो बेफोरबायदियाव थाबाय थायोब्ला आरो खौसे जायाब्ला बर' हारिया जोबस्रांगोना बे रोखा आरो आंनि नुहुरनायाव बे बर' हारिखौ जुदि थांनानै थाजानो लुबैदोंबा बर'नि नियम आसार खान्थि आरो बिमानि रावखौ जोङो थांनानै थाजानो लुबैदोंबा फोथांनानै दोननो लुबैदोंब्ला जोंनि बर'नि कालसारखौ जोङो लाखिनो सानदोंब्ला जों बयबो खौसे जालायनांगोन गावजों गाव सोंखारनायखौ गारनांगोन नङा होमबा पलिटिकेला फैयो थाङो बे सियर बाथ्रा नाथाय पलिटिकेला मोनसे पावारा 5 बोसोरल'सो बे 5 बोसोराव नोङो मोजां मावना होयोबा अरायसम मोनबाय थागोन आरो मोजां मावोबा नों बे 5 बोसोरावनो उन्दुनानै थाफिननो गोनां जागोन दा बेखौ लानानै जोङो गावजों गाव एथ'ग्राब दावराव दावसि जायोबा माने जानाय नङा सानो आरोना आङो राक्सा बर'आ मा होनदों होनबा लानाया बिदि आदा जिम आं बुंनायखौ गाज्रि दामोन आदा गाज्रि मोना फंबाय गाज्रि मोना स' थेंकिउसो नोंनि थाखाय आं माने गोजोननायसो जासिहरो मानो होनोबा नों आंखौ माने मोदोम देरनाय नुनायखाय लानो थिनहरदोंमोन बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर दा आंहासो प्रब्लेम माने बेराफारसे नङा होमबा बिथोरिया प्रब्लेम दङ बिनि थाखाय आं हायाखै बेयाव नोंखौ आं गाज्रि मोनथिनो जेबो गोनांथि गैया फंबाय जोंहा एमबि प्रडाक्सन फैदों लाइक डान थेंक इउ स' माच एमबि प्रडाक्सन ओमफ्राय एमबि प्रडाक्सना जोंहा खावलायनानै नायहरबाय दा गासै मोनसेबो आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर नोंथांमोना आंखौ फैनानै सापर्ट होफैदों हाजासे मोजां गाज्रि बाथ्रा सावरायफैदों रायलायफैदों आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोरबायदिनो सम सम आंथ' दैलिगबो होद्रायनाय जाया नालाय आं बे साननैसोसो दैलिग होनाय जादों मैयाबो होबाय दाख्लैबो होबाय दिनैबो होबाय मैयाथ' खननैखौनो होबाय दा सम समसो होयो आं ओरैनो गैयाबा सप्तायाव खनसेसो होयो आरोना नामनिबा एमबि प्रडाक्सन फंबाय थेंकिउ ओमफ्राय निर्मल बसुमतारीया मा होनदों बड'लेण्ड माबोला लायगोन आरो सोर लायगोन आदा बड'लेण्ड लायगोनाथ' दा सोर लायगोन होनना बुङोब्ला जानाय नङा जोंनि बर' हारियानो लायनांगोन ज' जानानै खौसे जाफिननांगोन जोंनि बर'आ दिनै नों एबसु आफादनि मानसि नों मा होनदोंमोन गोदान जोंहा बर'नि आफादा हमना ला इउपिपिअ पार्टि दङ बिदिनो पलिटिकेलनि जानानै दिनै इउ पि पि एल दङ बि पि एफ दङ बनसु दङ नङा होमबा गोदान आफादा बनसु जोङो गासिबो ज' जानानै खौसे जानानै लायोब्लानो जोङो बड'लेण्डखौ मोनफिननायनि लामायाव दङ आरोखि दाबो मोनसे खोथा ओरैनोथ' बै समावनो जोंहा खोनाखाबायमोन प्रमद बर'आ अलरेडि गावनो फोरमायखाबायमोन बड'लेण्डआ जांख्लायाव मोनहैखाबाय दरखंआव मोनहैखाबाय सिरिखौ गाखोजोबनो हाबाय जास्ट दरजानि थालाखौल' खेवनो हानांसिगौ होननानै बुंदोंमोन नङा होमबा दिनै दरजानि थालाखौ खेवनो हानांसिगौमोन होननाया अब्ला मा जाखो
बेखौ जोङो साननो गोनां जायो। दरजानि थालाखौथ' खेवबायमोन, नाथाय खेवनायनि गेजेरजों माखौ लाबोखो नैबे साननो गोनां आरो। राक्सा बर'आ मा होनो, आदा ओंखाम जाबायबा मा ओंख्रि जानाय? ओंखामाथ' माबासोमोन फंबाय जोंना ओंख्रिया, जाबाय ओंखामखौथ' 11ता बाजियाव जादों। मैथाजों ना गोरानसोमोन फंबायमोन दे, ओमफ्राय फानलु बाथोन आरो। गैया दिनै। थांखु बर'आ मा होनदों, खालि गायल' माथो आदा, ससियेल मिडियायावबो होआ हिनजाव मा होनो, हिनजाव जानायनिल' दावराव माथो आदा, लानायनिल' आरोना। बेनोसै माथो होनबावनो जों बर'फ्रा गासिबो माने मा होनबावनो आरो, बुंनो जेबो रावानो गैया जाहैयो। हिनजाव लाना खारनाय, सोरबा बिसि गोनांखायानो गुबुन हिनजावखौ लाबावनाय, बा सोरबा सिख्लाखौ लानाय, सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय, बेनोसै आरो जोंनि माबाया। ओमफ्राय जोंहा राक्सा बर'आ मा होनदों, बर'जों बर' नांलायबाय थाबा जायालै आदा, गोरोबलायनांगोन। औ नंगौ, सियर बे बाथ्राया सियर। जोङो गोरोबलायनांगोन, अनलायनांगोन। दिनै नों फंसे बुंनायखौ गोरोन्थि मोनदोंब्ला, बिदि नङामोन फंबाय बा नोंथां, फोरमायहरलायनांगोन। बिनि सायाव रागा जोंफिनोबा जानाय नङा। मोजां रावजों बुजायनांगोन, मोजां रावजों फोरमायहरनांगोन, जे फंबाय बा नोंथां बा आदा बिदि नङामोन, बिदिसो जानांगौमोन, नैफोरबायदि थुलुंगा होनांगोन, नङा होमबा? अब्लासो जोङो खौसे जालायनो हागोन आरोना। नोंनि सायाव जिथु नों आंखौ फंसे बाथ्रा बुंबाय, आं नोंनि सायाव एक्सन लायोबा बिदि जानाय नङा। आरो मैया आङो मोनसे भिडिअ नुनो मोनदों, रिजाल्टनि सिगां सिगां जा फेरेंगा बसुमतारी सार, अर्थात रन्जित बसुमतारी सार, बिथाङा सासे हारि सिबिनानै फैनाय मानसि, हाग्रायाव गावबो माबायदि खस्थ' मोनबोदों गावबो मिथिगौ, ट्रेनार नङाब्लाबो। दिनै नन ट्रेनारबाबो बिथाङा हारि सिबिनायनि गेजेरजों, आफादाव थाबोनायनि गेजेरजों आफादनि नेम आसार खान्थिया माबायदिमोन मिथिबोदों। दा बिनि गेजेरजों दिनै बिथाङा फैनानै मा बुंफैदों मैयानि समाव, जायनो रिजाल्टनि सिगां रिजाल्ट होगोन, बेखौनो डाइरेक्ट जेलाव हरनाय जागोन। स' बेखौ आं माने गोरोन्थि नुयो। जोंनि बर'फ्रा मा थोंजोंनि गावजों गाव गोरोन्थिया, दिनै जों बुंनो थाङोब्ला फेरेंगाया जाया नामा, बा सोरबा प्रमद सारा जाया नामा गोरोन्थि, सोरबा हाग्रामाया जाया नामा, सोरबा खाम्फा बरग'यारि सारा जाया नामा, गासिबाबो गोरोन्थि जायो। दा बे खेथ्रआव जोङो जे माबा मोनसे गोरोन्थि मावनो थोंजोङै थानाखौ गोसोखांनांगौ, बा पुलिस केस होनायखौ गोसोखांनांगौ, बे नङा। जोङो सुद्रायलायनांगोन, मिलायलायनांगोन, मिलायसेयावबो जुदि मिलायाबासो जोङो बेखौ माबा मोनसे आयेननि राहा लानो हायो, नङा होमबा? आंनि थाखाय बिदि जानांगौ आरो। जोंनिया माने डाइरेक्टलि मा, दैदेनगिरि लिडारफ्रानो मा खालामो, डाइरेक्ट थानानि पुलिसनि नै बिदि माबा खालामो। बेयावनो नों आंहाबो सोलो मोनजोब्बाय, बा सोलोंनानै लानो मोनदों आरोखि, खाबु मोनदों। दिनै गिदिर गोलावानो जोंखौ बेफोरबायदिखौ फोरोंलाङो। ओमफ्राय जोंहा राक्सा बर'आ जोंहा कमेन्ट दानबाय, थांखु बर'आ मा होनखो, गाय होनदों होआ जों, जाय होनदों होआ जों, ना मा होनखो, होआ हाबा जाग्रानि दावरावखौसो होनदोंलै। ए दे खोरोमदाव मा होनदों, आं थांथ'नोसै आदा। औ दे फंबाय दे। ओमफ्राय बिरसोन नार्जारिया होनदों, आं क'क्राझार डिस्ट्रिक्ट कुसुगावनि। आदसा थेंक इउ स' माच फंबाय, नोंथाङा क'क्राझार कुसुगावनिफ्राय आंनि लाइभआव नुजाफैनानै रायज्लायफैनो हादों। अमर सिं फैदों जोंहा, अमर सिं, आदाया बबेनि जाखो? आं सनितपुर जिल्लानि फंबाय, सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि आङो। नों फंबायालाय बहानि जाखो? प्लिज अननानै फोरमायदो। आरो गोजोननाय थाबाय फंबाया आंनि लाइभआव फैनानै आंजों रायज्लायफैनायनि थाखाय। राक्सा बर'आ मा होनदों, मा बि पि एफ मा इउ पि पि एल ज' जानांगौलै, होनबासो बिटिआरआ मा होनो, सनानि बिटिआर जागोन। इयेस, नंगौ, सैथो बाथ्रा बियो, एकदम सैथो रावखौ बुंदों नोङो। बेयाव बि पि एफ आरो इउ पि पि एल जेबो फारागथि गैया, मानोना जों बर'सो, नङा होमबा? जोङो बर' हिसाबै जोङो ज' जानांगौ। इलेक्सना थाथों, पार्टिया थाथों बेलेग बेलेग, नाथाय नों देरहायो आं देरहायो, नै बिदिल'सो जोङो जुजिलायनांगौ। नाथाय बुलायनाय, दावराव दावसि खालामलायनाय बिदि जानो नाङा। इलेक्सनावल' मा, हमना ला मोनसे खोथायाव, फर एक्जामपल बुंबाय आङो, जोङो लुदु गेम गेलेबाय नोंजों आंजों, नङा होमबा? नोंजों आंजों लुदु गेम गेलेनायाव हयथ' नों देरहागोन, हयथ' आं जेनगोन, बेबायदिया थाखायो। बेखायनो जोङो बै लुदु गेलेनायाव जेरै दावराव दावसि जायालासिनो जोङो मिनि खुसि रंजा बाजा, दे नों देरहायो आं देरहायो होनलायनाय जों बादिलायो, बेबायदि बादिलायनांगौ, नङा होमबा? जायनि सरखार
आरे नों जेनोबाबोथ' नों बै सरखारनि आन्दाराव थाखानांगोन आरो बै जेनोबाबोथ' बैनि आन्दाराव थाखानांगोन नङा होमबा बेखायनो जों मिलायलायनानै थानाया जोबोर मोजां आरोखि आंनि नुहुरनायाव दा गुबुनफोरनि नुहुरनायाव माबायदि आं बेखौ मिथिया दा नोंथांमोना बे साजेसनखौ होफैनो हादों जोबोर मोजां बाथ्रा रोजा रोजा साबायखर नोंथांमोननिसिम जाहाथे नोंथांमोन बायदि आरोबाव जोंनि लिडारफ्रा साननो हानायमोनब्ला दिनै गोबां जोंनि बर' समाजा गोजौ फारसे जौगालांनो हागौमोन आरोखि दाबो मिजिंथियो आसा खालामो बिथांमोना जाहाथे बर' हारिनि थाखाय मोजाङै मोजां खामानि मावलांगोन आरो आसा थायो बिथांमोना जोंनि बर' समाजखौ अनसायगोन माखासे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मावबावनांगौ दफाफोर दङ बिटिआर इमप्लिमेन्टखौ लानानै जोंहा सिमा बारायनायनि खोथा दङ नैबे खामानिफोरखौ जों मावनो हायो आरोना दा बुंनो थाङोब्ला जोंनि सनितपुराव गामिखौ सोबाय होनदों नाथाय जोंनियानो दासिमबो थालांनानै दङ मेन ढेकियाजुलियाबोथ' मोनसे बर'नि पपुलेसन नङा होमबा मैखोमै बर' पपुलेसन दङ ढेकियाजुलियावबो दा बे हिसाबै सनितपुरखौबो सोथारनांगौ आरो सनितपुर बिस्वनाथ बेफोरो आरो ओरै गहपुर संकष्ट सदिया होननाय मोनसे खोथा दंखायोमोन नैबे सिमाखौ होसोनांगौ नाजानांगौ बिसिम लाबोनो नङा होमबा दाथ' सिमलगुरि ना माबासिमल'सो जानानै दङ माबासिम दुबियासो गोलैयो दुबिया एसे बारो आरो गहपुरखौ एसे बारनानै बिरसोन नार्जारि फंबाया जोंहा मा होनदों आं दाउ बेराद देहानि आं दा बेराद देहानि मा होनदों जेंना जादों आदा दायो आदसा आं दायो बिराद देहानि जेंना जादों आदा दायो आं मा होनदों खिगासिनो दं गेस जादों आदा ओंखाम जानो हाया गेसनि थाखाय नामा फंबाय गेसनि थाखाय जादों नामा नों बेखौ बे प्रब्लेमा थ' गेसनि थाखाय जादोंब्ला माखासे नेचारेल बुस्थु जानो हायो जों फुड गावनो बानायनानै हमनानै ला किसुमाना सिम्पोल आइदियाखौ होग्रोनि आं सफारि बिलाइ लेवा बेन्दों बिलाइ बेफोरजोंबो गावनि खिनाय जानायखौ नर्मेलबा फाहामनानै लानो हायो एसे आरो किसुमानाव गोरोबा बेफोरबायदिबो थायो बेजों लोगोसे गेस दंब्ला गेसखौ होखारोब्ला फुङाव उदै खालियाव नोङो एकदम गेलाससे मोनायाव सोमना दोनखा आरोना थिंख्लां बिदैफोरखौ हायोबा मोनायाव ओंखाम दाजा अखानायै नोङो फुङाव उदै खालियावनो थिंख्लां बिदैखौ लोंनानै आरामसे आधा घन्टासो थानानै ओंखाम सोंखाम जानो हागोन आरो मोजां जायो क्लियार जायो आंबो दाख्लै सानसे एकदम मथा मथि मास मोनसेसो कन्टिनिउ जादोंमोन आङो गेसजों माने सुखुवा माबा मोनसे जाबाबो गोदोनायाव नांथानाय बायदि मोनबाय थायो उदैखौ थुमथुमबाय थायो एकदम बिदि जाबाय थादोंमोन आरोखि ओमफ्राय सासे लोगोआ फोरोंहरनायखाय आङो थिंख्लां बिदैखौ सोमनानै लोंबाय दासिमबो जेबो गैथ'वा जानानै दं आरोखि ओमफ्राय राक्सा बर' मा होनदों बि पि एल एल पि पि एल ज' जानांगो होनबासो बिटिआरआ सनानि बिटिआर जागोन बिजेपिजों लोब्बा लाखिनाया बिटिआरनि मानसि मा होनदों फोरा लाखिनाङा लोब्बा लाखिनाङा औ नंगौ बिजेपिजों गभर्नमेन्टआवथ' बिसोरो थाखागोन जेन'बा सेन्ट्रेलाव थाथों बिथांमोना नङा होमबा नाथाय जोङो जोंनि बिटिआरआव एक्सट्रा जानानै थानांगौ आरो एक्सट्रा जाना थानानै जोङो बिथांमोननि माखासेखौ ला माखासेखौ दाला बिथांमोननि रुल्स रेगुलेसनखौ माखासेखौ ला माखासेखौ दा मानो होनबा बिथांमोना माखासे माबाखौ सिफायनोबो नाजायो नैबे खेथ्रआव माने माखासे लाजायो माखासे लाजाया आरोखि हमना दा गुबुन गुबुन आसनिफोर हरदों अनसायनायनि माबाफोर हरदों नैफोरखौ आजाव खिन्थु बेनि अनगा माखासे रुलफोरखौ जोङो गनायजोबनांगौ बे नङा मानो होनबा नों आं दानायसो नङा होमबा जों मानसिसो जेब्ला नरेन्द्र मदिया मालाय सोर बेबोथ' सासे मानसिसोना इसोरथ' नङाना दिनै नरेन्द्र मदिया गुबुन रुल दादों बेयावबो खिजानि गोरोन्थि जानो हागौ दा बैफोर रुलखौ जोङो लाजोबबा जानाय नङा रायजो राजाजों मोजां मोनजानायबो जानांगोन रुल्सआ रायजो राजाजों गनायजानाय जानांगोन दाख्लै बायथ' माथो हनै धुमधाम मा होनो माइनर हाबा जालायनाय बिनि सायाव फाटाफाटि हमलाबायबाय ना वारनिं होखो ना मा होखो खामानिखौ दहम दाहाम मावबाय साननैसो मावनानै दा सिरि जालायबाय मा जाखो बिथांमोना वारनिं मोनसे थाग्रोनांगौमोन जे उमुक सननिफ्राय जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय सुबुंफोरखौ हमनाय जासिगोन जे नोंथांमोना सांग्रां जादो दानिफ्राय जाहाथे एसेखिनि समनिफ्राय नोंथांमोना उन्दै बैसोनि हाबा जानो मोननाय नङा आरो रायजो राजाया बेबायदि बैसोखौ हाबा खुंनानै होनो मोननाय नङा नै बेफोरबायदि वारनिं थाग्रोनांगौ आरो
दा हनै सिरि सिरि खोनाबाय हमनो हाखो सोरखौ एसामिसफोरनि गेजेरावथ' गोबां दङ उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानाय बिथांमोनखौथ' रावखौबो हमाखै खोनादों जानो सोरबा एसामिसखौ हमनाय खोनायाखैनो आंथ' दाबो नै आं जि जायगायाव दङ गुवाहाटियाव बे जायगायाव गोबां उन्दै उन्दै बैसोआवनो हाबा जानाय दङ फिसाय गारलायबावबायसो उन्दै उन्दै हाबा जानानै सिना सिन्दुरखौनो लायोना आसान सांखा दङ ना मा दङ जेबो गैया बेबायदि बेखायनो जोङो माने रुल्सखौ माखासे थानांगौ रुल्सआ उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर जानो मोना बेथ' सियर बेफोरखौ खालामनाया जोबोर गनायथावमोन नाथाय बिथांमोना दहम दाहाम मावबाय दा आरो सिरि थाफिनलायबाय बेबायदि आरोखि दाबो जानानै दङ जागासिनो दङ किसुमाना नङा होमबा उन्दै बैसोआव हाबा बिथांमोना नाथाय वार्निंखौ क्लियारलि होनानै दोनाखै बेफोरबायदि रुल्सखौ लाबाय जेला दाबाय जेला मावबाय थानांगौ अब्लानो गनाय जागोन आरो गिनाय फैगोन जोंनि मोनफ्रोमबो जाथियानो जों हमदोंआनो सोरखौ हमखो जोंनि बर' आरो मुस्लिम बे मोननै हारिखौ हमदों आरोखि दा बेराफारसेयाव हनै नुहुरो फेरेंगा सारमोनहा बुङो सान्थि एकर्ड फैबाय जोंनि बिटिआर एकर्ड खालामनायनि गेजेराव दिनैसिम सोरबा जिउ बावनांदों नामा होनना बुंदों मानो बावनाङाखै बिटिआर एकर्डनि गेजेरजोंबो किसुमान मानसिफोरखौ हाग्रायाव खारफिननाय मानसि होननानै हमबाय गावथारबायबाय किसुमानखौ लिंक दंबावो होननानै गावथारबायबाय बुथारबायबाय आरो दासिमबो बिटिआर एकर्ड जाखांना फैनायनि उनाव जिनाहारि खालामजानाय बेफोरखौथ' बाद होदो मोनसे खोथायाव खालामजाबाय जाबाय जोब्बाय थांबाय खिन्थु केसखौ नियाय खालामना होनांगौमोन बेबो गैया दिनै दुधनायाव जानाय जाथाय सासे हिनजावसाखौ माइनर हिनजावसाखौ रेप खालामना हरबाय बेखौ समादान खालामनो थांनाय एबा सावरायनो थांनायाव बिनि बिदाखौनो बुंदों बा हमना ला गामिनि जोंनिनो बर' सुबुं बिथांखौ दानख्लाब सुख्लाब बुथारबाय आरो गुबुन माखासेखौ आघात खालामना हरबाय जखम खालामना हरबाय नै दा बेफोरनि सायाव मा नियाय होखो दा बिथांमोनखौ हमदोंल'सो नाथाय गाबोन समफोरनि उनावनो जुदि जामिन हरथावल' गना फैब्ला बिथांमोना आरो बे दायखौनो मावफिनबावगोन खोनानो मोनदों जाय मावग्रा बेथ' खननै खनथामानो जाखाबाय बेफोरबायदि केसखौ मावनो अब्ला दा बैफोरनि सायाव जोंनि बर' हारिया ज' जानानै खौसे जानानै बयबो लैहोर लैहोरै फासिनि डिमान्ड होनांगौ आरोखि आंनि साननाय दा बै हिनजावसाया जुदि गुबुन हारि जानायब्ला हौवासाया जों जानानै जोंनि बर'नि जानानै बे खामानिखौ मावनो मोनब्ला बे दायखौ दिनै गुबुन हारिया सिरि थागौमोन ना रावबो बुंनो हाया जे गुबुन हारिया सिरि थागौमोन होननानै बिसोरो दिनैसिमबो धरनायानो धरना होबाय थागौमोन जे बुथारनांगौ फासि होनांगौ डाइरेक्ट बिसोर दिनैसिमबो रिलि होबाय थागौमोन मिथिबायना कर्ट कासाराव थाङै थाङै रिलि हैगौमोन बिसोरो धरना होगौमोन बिरसन नार्जारिया मा होनदों मा जा बिनि सायाव राक्सा बर' दंबावो सेक्स अफार जाबायलै मा होनदों हासारनि मैगं थाइगं जाना जोंनि बर' सिख्लाफोराबो बेबो बाथ्राया सैथो जोंनि बर' सिख्लाफोराबो माने फिसाय मोनथारै बायदि बर' हारियाव जों सेंग्राफ्रानो गैला आरोखि ना बेफोरबायदि साननानै माने गुबुन हारिजों खारफाबायनाय खारथिंबायनाय बेबायदि जागासिनो दङ दा बेफोरखौ होबथानांगौ जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादा होबथानांगौ आरो स्ट्रं जानांगौ गोख्रों जानांगौ अब्लानो बेफोरबायदि जेंनाफोरा जोबलांगोन ओमफ्राय बिरसन नार्जारिया मा होनदों अके आदा गेस जादों आं डक्टरनि मुलिबो जाबाय होनबाबो जेबो जाया आंनाबो बेनोमोन फंबाय आङो डक्टरनि मुलि जाबा मा मोनोमोन बारासो जानाय मोनोमोन आं मिथिबायना जेबो खामानि होआ खेबसेनो मालाबा थरनै गाहाम जायो आं जेबो खामानि होआ माने जेबो खामानि होआ ओरैबायदि ओमफ्राय थिंख्लां बिदिजों बिराद मोजां मोननानै दं आरो आं दासिमबो जेबो होनबाबो जेबो मा होनो जाया आं दा रिफुजि बेन्दों सिग्लिना नोंसोर लेवा बेन्दोंखौ रिफुजि होनो ना बेखौल' होनाङा फंबाय बेबो नियम दंलायनोलै अबेबा सानजाजों मोखां जानायखौसो खेबसेनो सातथा ना मा ओरै फानलायलायना थायोना नैथिसो सिफ्लेनांगौ ना मानांगौ होनदों खोमा खेबसेनो बस'नानै ओमफ्राय सफारि बिलाइ बेफोरबायदि आरो ओमफ्राय मोनोबा सब सिनि ना मा बेफोरखौ सिग्लिना लोंदों आरो थांखु मा होनदों बेरगाव बिजौबो जादों आदा दा एसे मोजां मोनहांबाय आदसा दे मोजां मोनबाथ' हामबायानोसै
ओइ लाइनबो थांलायबाय मोजां जाथों मोजां जायोबा मोजां बाथ्रा आरो जायाखैबा एसे दायोफोर जुदि माबाफिनोबा नोङो गामिफ्राव थिंख्लां दंबा बा न'खराव दंबा आरो गैयाबा बाजारफ्राव मोननो हागौ नोङो एसेसो बायना लांनानै माबाबानो जाबाय 50 थाखासो केजि लानांगौ 40 थाखासो आरो बैसो जायो मानसिनाव प्रेसार ओंखारोना हाइ प्रेसार नैबे गेसनि थाखायनो प्रेसार जायो गेसा मानसिखौ बिराद गाज्रि खालामो गेसा अनेक रोखोमनि दं दे सोरखौबा उदै दुहोगोन सोरखौबा गोदना साहोगोन सोरखौबा आथिं आखाइ मोदोम साहोयो बेफोरबायदि दङ गेसा मानसिनि जिउआव जारलायानो जुत गैया बेमार आजार गावजों गावबो दावराव दावसि जालायनो थोआ बेमार आजारजोंबो थैलायनो थोआ गोबां नानाथा रोखोम जायो सब फंबायमोन नोंथांमोन थांलायनोसै नामा थांलायनोसैबा मोनसे रिकुइस्ट खालामबावो नोंथांमोना जुदि लाइक होआखैब्ला लाइक होदो अननायनि गेजेरजों 1 घन्टा जानोसै 9 मिनिटल'सो नांसिगौ जायफोर बिथांमोना चेनेल गैया नोंथांमोना सापर्ट खालामदों आंखौ रोजा रोजा साबायखर आरो चेनेल गोनांफ्राबो सापर्ट खालामदों नोंथांमोनसिमबो रोजा रोजा साबायखर चेनेल गैयैफ्रा एसे उसुबिदा जायो लाइकखौ होनो लाइकखौ माने मायाव होनांगौ बिनि फारसे एसे गोनो गोथो जायो मालाबा अपसना ओंखारा नालाय अपसना मोनसे फुरा हाबथारदोंबा लाइभआव बिथोराव हाबबोथारदोंब्ला डाइरेक्ट आंनि चेनेलनि गाहायावनो मोनगोन कमेन्ट लिरग्रानि गोजौआव खिन्थु कमेन्टखौ खनसे बेक खालामनांगोन कमेन्टखौ लिरालासिनो खनसे बेक खालामबा गोजौआव नुगोन लाइकनि अपसन आसि बिमानि ओमफ्राय जायफोरा बिथोराव हाबथाराखै बे गोजौआव आगदाजों खनायाव 3 दट मोनगोन बे 3 दटआव थुबासो लाइकनि अपसना नुजागोन आरो ना ओमफ्राय जोखाव जोबगोन जै बिपिएफनि जै बिपिएफआ जोंहा जेनबाय माथो खालामबावनो आरो उफाय गैया खाफाल गाज्रि बिथांमोनना माथो खालामनो भाग्यआनो गैयाब्ला थेवबो बिथांमोना नाजानाय दंमोन गोबां नाजानायनि गेजेरजों एसेबांखिनि भटखौ मोनहैदोंमोन दाबो बुंनो थाङोब्ला रोजा रोजा बर' फिसाफ्रा बिथांमोनखौ सापर्ट होदोंमोन नाथाय माथो खालामनो एनडिए अर्थात इउ पि पि एलआ भटखौ एसे बारा मोननायलाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ एसे गोबांसिन अननायलाय बे खारनाव बिथांमोना देरहालांबाय जोंहा आसा बिथुआय फैदों हेल' हेल' होनना फैदों हेल' आसा बिथुआय गोजोननाय थाबाय नोंथांजों आंनि लाइभआव फैनानै नुजाफैनो हानायनि थाखाय आरो कमेन्ट होफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर नोंथांमोना सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै लाइक होदो आसा बिथ'या मा होनदों जै इउ पि पि एल थेंक इउ स' माच कंग्रेसुलेसन आसा बिथ'य नोंथांजोंहाथ' इउ पि पि एलनि अननायाव साख्रिबो मोनबाय नङा होमबा इउ पि पि एलनि अननायाव साख्रि मोननानै नोंथांजों इउ पि पि एलखौ सापर्ट होयो दा नोंथांमोननि अननायाव बा नाजानायाव दिनै इउ पि पि एल अर्थात एनडिएआ देरहालांबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जाहाथे नोंथांमोननि सरकारा मोजाङै मोजां बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय खामानि मावलाङो बेनोसै आंनि आसा खालामनाय आरोना होनदों जोंहा आसा बिथ'या ओमफ्राय जोसाव जोबगोना मा होनो जेनबाबो सापर्ट दं औ थानांगोन मानो होनबा थाखानांगोन थायाबा बोरै जानो नङा होमबा बेखायनो आं बुङो इउ पि पि एलनिया इउ पि पि एलआवनो था बिपिएफनिया बिपिएफआवनो था गोदाव सोराव जालायनो नाङा फोरसा फोरसि जानो नाङा दिनै जेनदों गाबोन जेनदों जेननाय देरहानाया मानसि थाखायो बे मोनसे गेमसो नालाय नङा होमबा बे गेमजोंसो रुजुनो गोनां जोङो बे मोनसे पलिटिकेल बार नङा होमबा बेजों लोगोसे जेननाय देरहानो थाखाय जेरै जोङो माबा मोनसे फुटबल बा भलिबल क्रिकेट लुदु माबा मोनसे गेलेबाबो जों जेननाय देरहानाय थाखायो बेखायनो जों बेखौ लानानै नारभास जानो नाङा आरोखि नोंबो बि पि एफ सोमोन ना साला जाथो जाथो बुंहरनो हाथारबाय माथो नोंबो ओमफ्राय जोंमा बसुमतारी ब्लग फैदों आदा आंनि चेनेलखौबो साबसक्राइब खालाम खालामजागोन जेबो नङा नोङो आंनि माबायाव भिडिअआव माबा खालामना हरबानो जाबाय बिनानाव जागोन ना नोङो आंनि सर्ट भिडिअ'आनो जा बा लं भिडिअ'आनो जा नोंनि गोसो बबेयाव नोङो कमेन्ट हरना दोनबानो जाबाय आं दा लाइभखौ दोननायनि उनाव रिटार्न हरगोन दे आसाया उनावनो जोंहा जोखावजोबगोन ना मा होनदों एजिपि बिजिपि इउ पि पि एल थानाय खायसो हाबाय हारसिंनो बेसे
मा होनदों बेसे आवगायलांदो औ नंगौ मानिनो गोनां खिन्थु आंनि नुहुरनायावबो बेनो आंनि मोन्दांथियाव जिथु इउ पि पि एल हारसिं जुजिनायमोनबा बा इण्डिया हारसिं जुजिनायमोनबा बिपिएफखौ फेजेननो हानायाबो फेमालि नङामोन आरो जेननायबो नङामोन बिपिएफआ बे रोखा आरो नुवाखै दाबो हारसिङैनो बेसेबांसिम भट लाहैदों बिथांमोना दा बेयावनो मिथियो आरोखि रोजा रोजा बर' फिसाफ्राबो दासिमबो माने बिपिएफआवनो सापर्ट दङ आरो बिथांमोननि नाजानाया सानसे जाफुंगोन आरोखि मानो होनबा सरखार दानाया दिनै नों दादों आं गाबोन दागोन नैबेदिसो नालाय बिरसोन नार्जारिया मा होनो उदै दुयो खर' सायो आथिं रुमायो औ बे गेसानो नोंना बे गेसनिफ्रायनो जादों दै फंबाय एसे मोजाङै माबाबानो जाबाय आदा आइ एम नट ए गार्लस आइ एम ए बय आदसा जोंमा बसुमतारी नों बयसो आरोना थेंक इउ स' माच फंबाय फोरमायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना जे आंनि चेनेलखौ सापर्ट होबोदों बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट होबोदों आरो गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर अननानै लाइक होआखैबा लाइकखौ होदो दे अननानै प्लिज ओमफ्राय आसा बिथ'या माने अन होनदों आसा बिथ'या लाइक दोन थेंक इउ स' माच आसा बिथ'या माबोरै दङ खबर सबर नोंहा मेडाम खबरफ्रा मोजां ना मेडाम ना आरो मा ओंख्रि जायामोन मिलायथारला माथो नोंसिनि क'क्राझारथिं बेरायहैनो साननाया क'क्राझार चिरांथिं नायनि र' फैगौ मासालागै मा जायो ओमफ्राय जोख्राव जोबगोना मा होनखो होनना बुंदों थेंक इउ फंबायमोन थेंक इउ बोथोरफ्रा माब्रै दङ आरो नोंथांमोना बबे बबे जायगानिफ्राय आंखौ नायफैनो हाखो आंनि लाइफआव फैनो हाखो आंजों सावरायफैनो हाखो अननानै एसे फोरमायहरदो दे ओमफ्राय जोंहा जोख्राव जोबगोन फंबाया मा होनखो बिराद दाउ भारतआव कंग्रेस जासिगोन आरो बि टि सि आव 2025 बिपिएफ सरखार औ नैबेबो मोनसे दंबावो 2025आसो मेन बि टि सि इलेकसन नङा होमबा नैयाव सोर देरहायो सोर जेनो नैबेयावसो मिथिसिगोन दा जिथु हारसिं हारसिं सिखारलायोबाथ' रोखाखा बिपिएफआ आरो दिनै देरहालांनायनि उनाव बर'फ्राथ' बारा गोबाव सम नेया बिराद देन्जार जोंनि बर'फ्रा माने एसे कन्ट्रल खालामनो हानाया एसे खम नालाय 2025नि गेजेरावनो बे 6-7 मासनि गेजेराव माबा मोनसे मोजाङै जुदि मावना होनो हायोब्ला अब्ला रायजोफ्रा गोजोननो हागौ आरो एक्सुवेलि 5 बोसोरसिम नायगोन नाया नङा आंनि नुहुरनायाव ओमफ्राय खर'आ मोजां दासान्दि मा होनखोब्रा आसा बिथ'यालै खर'आ मोजां दा सान्दि साला सरि खर' होनलाबायनो हागोन खबरा मोजां दासान्दि आदसा थेंक इउ मोजाङैनो थानांगौ दे सरि दै लोगोफोर गोरोन्थि जालायलांबाय फरायनायफ्रानो मेगनफ्राबो राक्सा बर'आ जोंहा मा होनखो खारुपेथियानि मैगं थाइगं जाना सेक्स अभार जाबाय बर' सिखोलाफोरा बायनो मुस्लिमफोरनि मा होनदों नागिर बर' सेंग्राफोरा लोंना दुरबल ना सिखोलाफोरनि सेक्स जानायखौ मा होनना बुंदों खामायनो हाया नंगौ बाथ्रायाथ' सैथोआनो बाथ्राया थिगानो बेखौ बुजिलायनांगौ आरो मानसिया अखा हासोदो आदसा जोख्राव जोबसो अखा हासोदो आरोना फंबाय नोंसोरथिं जोंनाव आरो गैथ'वालाय फुङावसो हासोदोंमोन आसा बिथ'या मा होनदों गगा मोननानै गाराङानो जाला होनदों आदसा गगा मोननानै गारां जाला आरोना जोंमा बसुमतारी ब्लगसा मा होनदों आदाया बहानि आंनि चेनेलखौ साब खालामनो दाबाव फ्रम क'क्राझार बावा नों कमेन्ट हरना दोनबायथ' कमेन्ट हरना दोनबानो जाबाय दे आं दा रिटार्न हरगोन सिन्था खालामनाङा आं माबानि सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलिनि आङो थांबाय थायो आं सम सम क'क्राझाराव नोंथांमोना माब्लाबाफोर लोगो मोनगोन आङो बे मासाव नङाब्लाबो फैगौ मासाव थांनो नाजागासिनो दङ थांनाय जायोबा लोगो मोनगोन दे आरो लाइभनि गेजेरजों नोंथांमोना खबर मोनगोन हयथ' भिडिअनि गेजेरजों खबर मोनगोन लोगोफोर दाथ' 1 आवार्स जानोसै जाबायानो
आं लाइभखौ लाखिनाय जासिगोन, नोंथांमोना दुखु दा मोनसै। आं बिदिनो सम सम होबाय थायो, नोंथांमोना गेजेर गेजेर लोगो मोनलायबाय थागोन आंखौ। लाइभनि गेजेरजों नोंथांमोना सम सम सावरायलायनो हागोन, बिदिनो मोजां गाज्रि खबर लालायनो हागोन। जानांगौ नोंथांमोनहाबो दायो गोबां खामानि दङ। एक्सुवेलि आंथ' फ्रियावनो दङ बर्थमान, थेवब्लाबो आं नोंथांमोननि फारसे सानहरदों जे गोबांद्राय गोबावबा नोंथांमोनहाबो थानो बानाय मोनो, नङा होमबा? आरो मा रायज्लायबावनो सानो ना? आंथ' जेबो नङा, नोंथांमोन जा कमेन्ट हरदों आं बेखौनो फरायनानै रायज्लायलांबाय थागोन आरो नोंथांमोननि कमेन्टजोंनो आङो आंनि खोथाया ओंखारलांबाय थायो, नङा होमबा? दा नोंथांमोनहासो मा सानो? दसे थाबावगोन ना बले थांलायलायनोसै? अननानै फिननायखौ हरदो। आरो जायफोर बिथांमोना लाइक होआखै, अननानै लाइकखौ होदो दे प्लिज। थेवब्लाबो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर, नोंथांमोना आंखौ बे समाव फैनानै जोबोद सापर्ट होफैदों एबा गोजोननाय होफैनो हादों। नोंथांमोननि अननायाव दिनै आं जोबोद गोजोननाय जासिहरनो हादों नोंथांमोनजों, आरो नोंथांमोना गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय आंनि लाइभआव नुजाफैनानै सावरायलायनो हादों। थेंक इउ स' माच अल एभ्रि वान। उनाव लोगो मोनलायसिगोन। आङो लाइभखौ लाखिनोसै, 1 आवार्स 1 मिनिट जाबाय। दुखु दा मोनलायसै ना। बाय बाय, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन। जय हिन्द, बर' हारिनि जय जाथों।